खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ खायसे रादाबफोरजों आं रमेन बर' अब्ला फैदो गिबि रादाबखौ लादोनि बाक्सा मुसलपुरनि क्रिस्टिलिना बसुमतारिया केन्सार बेरामजों भुगिनानै दङ सोरखारनिफ्राय अनसुंथाइ नागिरदों जाय समाव रंजानो गेलेनो मिनिग्लाबनो नांगौ बेबायदि समावनो 3 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसा गथ'आ केन्सार बेरामजों जुजिनो गोनां जादों बाक्सा जिल्ला मुसलपुर आम्बारी गामिनि लेनेन बसुमतारी आरो सन्जिता बसुमतारीनि नायल' जायल' सासेल' फिसाजो क्रिस्टिलिना बसुमतारिया केन्सार बेरामजों भुगिनांनानै आथिखालाव चेन्नाइनि देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय दङ थांनाय मे दाननिफ्रायनो लेनिन बसुमतारीनि फिसाजो क्रिस्टिलिना बसुमतारीखौ लोमजानायनि थाखाय साखाथिनि डक्टर रबि बर' देहा फाहामसालि मुसलपुराव फाहामथाय होदोंमोन नाथाय बेरामखौ हमदांनो हायैनि थाखाय नलबारि बेनिफ्राय गुवाहाटीनि देहा फाहामसालियाव थिसनथाय होबोदोंमोनब्लाबो बेरामखौ फाहामनो हायाखैसै उनावहाय डाक्टरनि बोसोन बादियै चेन्नाइनि पेरुम्बाक्कम ग्लेनिएगल ग्लबेल हेल्थ सिटी देहा फाहामसालियाव क्रिस्टिलिना बसुमतारीखौ केन्सार बेरामनि थाखाय थिसननो गोनां जायो देहा फाहामगिरिया क्रिस्टिलिना बसुमतारीनि बेरामखौ फाहामनो थाखाय गोबां लाख रां खरसा जागोनखौ फोरमायथिनायनि उनाव नखरनि सुबुंफोरा रांनि जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों बेनिखायनो उन्दै बैसोनि क्रिस्टिलिना बसुमतारीनि केन्सार बेरामखौ फाहामनो थाखाय बिबौ तनु बसुमतारी आरो बिमा बिफाया गासै रायजो राजाजों लोगोसेनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म आरो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांमोननि सेराव रांनि अनसुंथाइ हास्थायदों क्रिस्टिलिना बसुमतारीनि केन्सार बेराम फाहामथायनि थाखाय मुसलपुर दालायनि एसबिआई एकाउन्ट नम्बर 3527642136 IFSC कड SBIN 000524 नम्बराव रांनि अनसुंथाइ नागिरदों तनु बसुमतारी बाक्सा डिस्ट्रिक्ट मुसलपुर बेलगुरि गामिनि आंहा फिसाला गेदेरनि फिसाजो बियो माने मुसलपुर रबि बर' गार्लस माबा बर' हस्पिटालाव आङो माबा गथ'खौ सिकित्सा खालामदोंमोन बेबायदिनो मथा मथि 2 मासनि भितराव हायियाव आरो नलबारियाव लांनाय जादोंमोन बेनिफ्राय नलबारियावबो सिकित्सा खालामनानै बिथांमोना माने जेबो बेमारखौ गैया नाथाय माने गथ'खौ बिसोरो माबानो हायाखै माने मोजां खालामनो हायाखै ओमफ्राय बिदिनो गोसोम थै खिलायनाय बा बेबायदिनो माने दुरबल जालाङो सिखारनो हायि माथो होलायनो हायि बिदि जालायलांबाय उनाव जोङो बुंनायसै जे जों बेखौ बाहेरायाव लांसै नामा सार ओरै होनलायनायाव नोंसोर बाहेरायाव लांनो हागोन आं जोंनिफ्राय माबा मोनसे लिरना हरसिगोन ओरै होननानै ओमफ्राय जों बेबायदिनो माने थाखा गैयाबाबो सुदाव लालायनानैबाबो जों बेबायदिनो माबा चेन्नाइयाव लांनाय जादों माने चेन्नाइयाव लांनानै जों दा बर्थमान ट्रिटमेन्ट खालामनायाव बिथांमोना प्रथमाव सानथाम ट्रिटमेन्ट खालामदोंमोन बे सानथामाव बिथांमोना एख' बेमार गैया ओरै होननानै बुंदोंमोन बिनि उनाव सानब्रैनि उनाव बे बिथांमोना बन मेरुनिफ्राय माबा लेल जातिय बिदि बहननानै बेखौ ट्रिटमेन्ट खालामनोसै ट्रिटमेन्ट खालामनानै बिथांमोना मोनसे फार्स्ट माने बर्थमान केन्सार फर्म जादों गतिके बेखौ जोङो 6 मास ट्रिटमेन्ट खालामनांगोन आरो बे 6 मासाव माने एकदम फुरा हामथारगोन आरो नोंथांमोना खरस जागोन 6 मासाव मथा मथि खमायाव 20 लाख आरो नोंसोरनि जानाय लोंनाय बा न' भारा बेफोरो एक्सट्रा जागोन बेखायनो नोंसोरो 20 लाखखौ नोंसोर 6 मासनि भितराव जगार खालामनो हागोन ओरै होननानै दा जोङो माने जुदि खुनु थाखा फैसा गैया बस्ति एसे दं बा गायग्रा हा एसे दं दा जों बेखौबो फानजोबनानैबाबो जों मिलायनो हाया बेखायनो जोङो माबोरै जों गथ'खौ माने फाहामनानै लाबोनो हागोन दा बेबायदि जों बिकल्प माबा उपाय नागिरै जों दा जोङो बिदिनो माबायाव नेटआव हगारदों बा जोंहा किसुमान रिपर्टारफ्रा जोंनि फैनानै जोंनाव बेबायदिनो माबा लाफैदों आरो दा आं बेनि जोहैजोंनो आं रायजो आइ आफाफोरखौ माने हांख्रायदों जे जोङो जोंनि फालनिफ्राय जोङो माबा पासबुक नाम्बार होदों बे पासबुक नाम्बाराव जुदि जोंखौ सहाय खालामनो थाखाय जुदि आइ आफा रायजो राजाफ्रा जुदि सहाय खालामहरोब्ला जों जोबोरैनो गोजोन मोनगोन एबा जों बेमारखौ मोजाङै मोजां फाहामनानै लाबोनो हागोन आरो आं लोगोसे जोंनि EM बा जोंनिनो मन्त्रि इउजि ब्रह्म बा जोंहा BTCनि जोंहा मानिजाथाव चिफ प्रमद बर'
आरो एबा जोङो असम सरकारनि चिफ मिनिस्टार माने जेथाव हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो हांख्रायदों जे जोंनि बे रादाबखौ मोनोब्ला जोंखौ एसे नायफिनोब्ला बा सरकारनि फालनिफ्राय माबा मोनसे जोंनो सहाय हरोब्ला जोङो निस्सय जोङो बे बिपदनिफ्राय जों रैखा मोनगोन आं बेखिनिखौनो आसा फारिदों आरो आंनि फिसौजोनि नामा जाबाय क्रिस्टिना बसुमतारी आरो बोसोरा जाबाय 3 बोसोर 3 मास खरसा मथा मथि नलबारि मुसलपुरावनो आंहा 1,20,000नि थांखादों ओमफ्राय आं दा बर्तमान माबायाव चेन्नाइआव मथा मथि 1.5 लाखसो होनाय जाबाय आरो बिथांमोनाथ' चेन्नाइआव बुंखादोंआनो 20 लाखनि खमाव जाया बिनि एसे बारासो नांगोन ओरै होननानै बिथांमोना बुंदों बेखायनो जों दा बोरै बेखिनि थाखाखौ माबा खालामनो हायो दा राहाया जेबो गैया गायनाय हा एसे दङ बेखौ फानबाबो आं जोंनि बाहायथ' दामानो गैया खोब दा मोनगोन बिगासेयाव 1 लाख गतिके आं गायनाय फुलिखौ फानबाबो आं थोआ दिनैनि नैथि रादाबाव मोनसे गेदेर दुखुनांथाव खौरां नोंथांमोननि थाखाय जाय बाथ्रा एबा जाथायखौ जों माब्लाबो सानफेराखैमोन बे जाथाया दिनै जानानै थांबाय बर' हारिनिफ्राय डान्स इन्डिया डान्स सिजन 5 सेथि मासियाव देरहानो हानाय प्रनिता स्वर्गियारिनि असे बिमा मनिका स्वर्गियारिया बे बुहुमाव गैलिया मोनथिनो मोननाय जादों दि हरखाबै मानिबा जाहोनाव दिल्लीनि गावनि थानाय खथायावनो रावबो गैयै समाव दौलें लागायनानै गावखौनो जिउ फोजोबनानै लायो मोखां बिजाबाव मोननाय बादिब्ला गावनि फिसायजों एसे रागा जोंलायनाय जादोंमोन होननानै सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों नाथाय फिसायजों रागा जोंनायनि थाखाय बेबायदि जानाय बाथ्राया बेसां सैथो बेखौ उननि समासो खोन्थासिगोन न्यूज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां अफिसा ठेकेदारफोरनि थाखायल' नङा बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' बिथाङा गसाइगाव महकुमागिरिनि गाहाय मावख' बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङा गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो सोरखारि बिफाननि गाहायफोरजों बायदि बिथिंनि सायाव गोथौयै मोगा-मोगि सावरायलायनाय जानानै थाङो लोगोसे गसाइगाव महकुमानि गासैबो गामि बोराइफोरजों सावरायो आरो गामि बोराइ साफ्रोमनोबो गंफा मबाइल राननानै होयो जाहाथे गामि बोराइफोरा ओनसोलाव जानाय गोनां जेंनाफोरखौ लोगो लोगोनो आपडेट खालामनो हायो बे बुब्लियावनो बर' बिथाङा बुङो दि आंखौ आर'नाइजों बरायनो नाङा नाथाय गामिनि जेंनाफोरखौ थोंजोङै खोन्था हरनो होननानै बेल' नङा अफिस मावख'आ ठेकेदारफोरनिल' नङा रायजो राजाफोरनिसो आरो अफिसारफोरा रायजो राजाफोरनि थाखायसो मावनांगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों डिपार्टमेन्टनि सोद्रोमाफ्रा जन्म जाफैजोब्बाय दा बिनि सायाव मा रायलायनाय जाखो गसाइगाव साब डिभिजननि गासैबो अफिसारफोरजों दिनै रायलायनाय जादों बे ओनसोलाव गोबां जौगालु हाबाफारिफ्रा मोजाङै गोबां बोसोरनिफ्राय जाबोआखै अफिसारफ्रा नांगौ बायदि बिसोरनियाव डाटा गैया इनफरमेशन गैया नांगौ बायदि बिथांमोना डिउटि खालामा दा बेफोरखौ खोनानायखाय दिनै बेयाव रिभिउ खालामदों आरो दिनै गासैखौबो रिभिउ खालामनानै बिथांमोननो मास मोनसे सम होनाय जादों बे मास मोनसेनि गेजेराव बिथांमोना गासैखौबो कारेक्सन खालामनांगौ आरो रायजो राजाफोरखौ बयबो अफिसाव फैनो हानाय बेबस्थाखौ खालामनांगौ मानोना अफिसा ठेकेदारफोरनिल' नङा बे रायजो राजानि दा गोबां अफिसफ्राव माने जोंनि अफिसारफ्रा ठेकेदारफोरखौसो गोसो होयो खिन्थु रायजो राजाफोरखौ एसेबो मोजां बेबहार खालामा दा नंखायनो गासैखौबो रिभिउ खालामनाय जादों आरो लासैनो मोनफ्रोमबो बिफाना रायजो राजानि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हायो बेबायदि खालामनो थाखाय आङो गावनो बेरायदों बेवहाय रायजो राजाफ्रा जोंखौ अननानै दिनै बिथांमोना भट होदो मोनसे आसा खालामनानै भट होदो दा बे रायजो राजानि थाखाय फार्स्ट बिटिसिनि सिस्टेमखौ जोङो थिक खालामनो नागिरदों दा बे सिस्टेमखौ थिक खालामनायनि उनाव रायजो राजाफोरनि थाखाय बे गासैबो डिपार्टमेन्टआ खामानि मावनो गोनां जागोन आरो बेखौनो खालामनो थाखाय दिनै मोनफ्रोमबो साब डिभिजनाव रिभिउ खालामदों आं बावैसो बिजनियाव खालामबाय दिनै गसाइगावआव खालामबाय बिनि उनाव गासैबो साब डिभिजनाव मोनसे रिभिउ जागोन जे जोंनि जे गामि गोरायुं बा गावबुरा बिथांमोना गोबाव बोसोरनिफ्रायनो जोबोद खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना गामिखौ बेंबोबाय थादों आरो जोङो नुदों गोबां दानि बे डिजिटेल जुगावबो गावबुरा बिथांमोनाव
दासिमबो बेबादि मोनसे कमिउनिकेशन बा जगाजगनि थाखाय बिथांमोनाव मबाइल गंसे गैया, जायनि थाखाय जोङो समनि गेजेराव बिथांमोनखौ नांगौ जायोबाबो बा जोंनि रायजो राजा बिथांमोननो नांगौ जायोबाबो जोङो बिथांमोनखौ जगाजग खालामनो हाया। जायनि थाखाय दिनै बे अबस्थाखौ बुजिनानै जोंनि बिटिसिनि मानगोनांसि प्रमद बर' सारा दिनै बे केबिकेनि कनफारेन्स हलाव बे 109 जन गावबुरा बिथांमोननो बे मबाइल डिस्ट्रिबिउसन बा राननानै होनाय प्रग्रामखौ बेवहाय लानाय जादों। 28 नं गसाइगाव। गसाइगावनिफ्राय फुंखा बरगयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। चिरां जिल्ला दादगारि भिसिडिसिनि थुख्रे बस्ति गामियाव मा जि हाग्रानि मैदेरा गिदिर अखा हाफुबाय थानाय समावनो मिथिस्लाबै फैनानै मोनानि 8 रिंगायाव गासै गं 9 नखरफोरखौ सिलिंखार खालामलांदों। बे गामिनिनो रायजो राजाफोरा मिथिनानै मैदेरखौ होहरनो नाजानाय उल्था मानसिखौसो होसोदों होननानै खौरां मोननाय जादों। नाथाय गामिनि सासेबो सुबुङा खहा जायाखिसै होननानै देवेन्द्र कुमारा फोरमायथिदों। आं थुख्रे बस्तिनि बर्थमान गावबुराथ' जोंनाव नै थांनाय मोनायाव मैदेरा हरनि 2टासो समाव फैनानै जोंनि गामियाव न'थाम न'खौ बरबाद खालामफैदों, सिफायलाबायफैदों, माइरं दैरं जाफैलाबायफैदों, थौफोर गाख्रेबलाबायलांदों। गासिबो न' गंथाम न'खरथामनि न' बोसिलांजोबदों। बिदि खालामनो फैदों आरो खहा जोंनाव गैयाबाबो दा न'खरसेयाव बिदिनो 10-12-15 हाजारसोनि बायदि बिनि बारासो खरसनि बारासो जोंनाव खहा जालांदों आरो न'खराव। आगोलावथ' खालामामोन, देग्लायनि बोसोराव एसे बाराद्राय खालामफैदों आरो आगोलनि बोसोराव खालामफैयाखैमोन। फैयोमोन फैनाया फैबाय थायोमोन, खिन्थु बेबायदि नस्थ' खालामनो हागौमोन आरो नै देग्लायनि बोसोर। बे लामा हाग्रायावबो जों बिदिनो सम सम लोगो मोनो मैदेरखौ। जोंना लामाया गाज्रि, जोङो बिदिनो सोरबा साइकेलजों थाङो, सोरबा थाबायनानै थाङो। जायहा एसे जेनेबा माबा दं बिसोरो गारिजों थाङो। गारियाव बिदिनो मारुति जोंनाव गंनैसो दंथ'यो आरो दा बर्थमान ओरैनो। जोङो एसे बेखौ हरनो लुगैनो जोङो, मानो होनबा जोंनाव खहा जाबायना, खहाया गोबाङैनो जाबायानो। 15-20 हाजारसो बायदिनि खहा जाबाय। जोंनो बे खहाखौ एसे एम सारनिफ्राय सुबिदा एसे खालामोबा मोजां जागोन नामा होननानै जों आसा खालामो आरो। सिलिंखार जाजानाय नखरफोरा फारियै बिनेश मुसाहारि, केजों बसुमतारी, गणेश प्रधान, कृष्ण बाहादुर चेत्री, प्रकाश मगर, मन बाहादुर राय, दिबेन खारखा आरो कुमार तामां। बे गामियावनो मोब्लिब गैयैनि जाहोनाव गोबां खस्थ' खोमसि दरसि थानो गोनां जायो होननानैबो बिथांमोना फोरमायथिदों। सोरबाहा सलार दं, सोरबाहा गैया, बिनिखायनो मैदेरफोराबो फैनो हायो। मोब्लिब थानायमोनब्ला बेबायदि बारा जानाय नङामोन होननानैबो फोरमायबावदों देवेन्द्र कुमार होननाय बै गामिनि थागिरिया। बे गामिनि थागिबिफ्रा हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा EM रनजित बसुमतारीखौ फैनानै नायफैजानो जोबोद हास्थायदों। मेरा नाम देवेंद्र कुमार है, गांव टुकड़ा बस्ती से है हम लोग। यहाँ पे कल रात को 2 बजे हाथी आया था, वो भी 1-2 हाथी नहीं था, 3 हाथी था, यहाँ 10 हाथी था टोटल। उसके बाद में यहाँ पे बारिश हो रहा था 2 बजे, किसी को मालूम नहीं चला हाथी आया हूँ। तो जितना भी हाथी लोग आया था सब हम लोग का गांव में 3 घर है यहाँ पर। 3 मतलब घर तो 40 है, लेकिन 3 घर में हाथी ने अटैक किया है, एलिफेंट ने अटैक कर दिया है। तो इस अटैक करने का टाइम में किसी को मालूम नहीं चला, सब अपना अपना रूम में सोया था। बारिश हो रहा था उस टाइम में, तो बारिश होने के नाते मालूम तो चला पीछे में जितना आधा जैसे मतलब हाथी ने तोड़ फोड़ कर दिया, उस टाइम में मालूम चला। मालूम चलने के टाइम में आदमी बाहर निकाला, टॉस बार के बाहर निकालने के टाइम में, उस टाइम में हाथी मतलब उल्टा अटैक कर रहा है, पब्लिक के ऊपर में अटैक कर रहा है। तो कोई उपाय नहीं रहा हम लोग के लिए हाथी खेदाने के लिए, क्योंकि हम लोग का बस में नहीं है, क्योंकि हाथी बहुत बड़ा जानवर है, सबको मालूम है। उसका साथ हम लोग कंपटीशन कर भी नहीं सकता है। तो यही आप लोग इधर में देख सकता है, यहाँ पे कम से कम 4 बोरा चावल ले के रखा था। ये अंकल का घर है यहाँ पर, ये अंकल ने 4 बोरा चावल लेके रखा था स्टॉक में, क्योंकि हम लोग का यहाँ पे रास्ता भी अच्छा नहीं है गाड़ी का। तो स्टॉक में लेके रखा था, वो चावल भी खा के ख़त्म कर दिया है हाथी ने। रात को 10 हाथी एक बार में अटैक कर दिया है ये 3 घर में। तो यहाँ पर जितना भी था, बकेट था, अब ये भाड़ा ओड़ा था, सब कुछ तोड़ फाड़ कर दिया यहाँ पर। हाँ, कुछ नहीं रहा,
यहाँ पे एक बहन भी सोता था। हाँ, उस बहन को भी थोड़ा मतलब हाथी ने अटैक कर दिया था। वो डर के मारे भाग के चला गई माँ बाप के पास में, उसका जान बच गया। तो ये हाथी ने ऐसा घटना कर रहा है हम लोग का गांव में। पहले तो उतना नहीं आता था, लेकिन ये साल में हाथी बहुत आने लगा ये हम लोग का टुकड़ा बस्ती गाँव में। और फॉर दैट और मैं एक बात कहना चाहूँगा, ये हम लोग का गाँव में मतलब लाइन भी नहीं है। लाइन नहीं होने का चलते हम लोग का बहुत यहाँ पर तकलीफ़ हो रहा है। अब हम लोग सोलर में चलना पड़ता है। अभी तो सबको मालूम है समर में बारिश होता है, घाम उतना नहीं लगता है, तो उस टाइम में हम लोग का बैटरी चार्ज नहीं होता है। चार्ज नहीं होने का चलते हम लोग का कोई काम भी नहीं हो रहा है। रात तक ड्यूटी भी कर नहीं सकते हम लोग। लाइट बैटरी डाउन हो जाता है आदमी लोग, उसका बाद में क्या करेगा? टीवी भी देखने नहीं मिलता है, सो जाता है। सो जाने का टाइम में ऐसा हाथी बार बार आके अटैक कर रहा है। ये पहली बार नहीं है, इसका आगे में भी आया था हाथी, लेकिन हम लोग बार बार आ रहा है, इसलिए हम लोग मतलब आप लोगों को इन्फॉर्मेशन दिया। मतलब हम लोग का गांव में ऐसा ऐसा हो रहा है कि ना होने के लिए ये सब इंडिया सरकार ने इसके लिए कुछ सजेशन देख लो तो बहुत अच्छा था, देख लेने से हम लोग के लिए। देखा फॉरेस्ट यहाँ पर कोई पूछताछ करने के लिए नहीं आ रहा है, जैसे कि अब क्या हुआ है कैसे हुआ, सबको मालूम है हाथी आ रहा है। 3 नंबर 4 नंबर में भी हाथी। Siram Dadgariनिफ्राय प्रमेश्वर नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांआव बेबायदि रादाब मोनबाय थानो थाखाय नोंथाङा बड'लेण्ड खौरां चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।